खुलुमबाय, नोंथांमोनखौ बरायबाय नर्थ इस्ट टाइमाव। मैया थांनाय 8 अक्ट'खालि बनसुनि दैदेननायाव सोमावसारनायखौ थेर बेथेर खालामनो नाजाग्राया एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' आरो प्रमद बर' आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा होननानै बुंथिदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब बिथाङा बुङो, मैया दाखालि बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव फिन बेबायदि हाबाफारि लानायखौ लाजिनाय मोन्दों होननानै बुंबावो। बड'लेण्ड सोमावसारनायखौ होबथायोब्ला दायनिगिरिया दिपेन आरो प्रमद बर'आ जागोन होननानै बुंबावो। बबेखानि होबथादोंब्लाबो गोसोखां बिलाइ गथायनो हानायानो जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा होननानै दावराव देख्रेब बिथाङा रादाब मेलनि गेजेरजों फोरमायो।